हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर नै मादैया दाउ आदार होदों गाइखेर लोंना लानोसै लोगोफोर बेरेफुंजानि ओमफ्राय खामानियाव सुरु खालामफिनसैलाय सिथ्ला सिथ्लि सुखांबाय मोखां सुबाय गाइखेर लोंबाय एबार बागानाव हाबसै मा मैगं खानाय जायो खानानै जानोसैलाय नोंथांमोननि गेजेराव गैया अबस्थायानो लोगोफोर आंना फना गोदान जाबायहाय सामसुं ओमफ्राय जा मुस्किल जाबायना मानसिखौनो गसम रियेलनिफ्राय रियेल मोगथांनिफ्राय आरो गाज्रिसिनसो नुबावबाय मोखाङाव मा दाग दं सेस नुजाजोबो रियेल फट' नुयोना सामसुङाव रियेलनिफ्राय गाज्रिसिन नुनाय बायदिसो नुबावदों गसम माख्लेख्ले हुस बेनो जाबाय दाम गोसानि मबाइला जा बुरजाबाव दामा बोथोरानो बेनो नालाय मैद्रु बोथोर ओमफ्राय बे मैद्रुखौ जायाबा मा जागोन दे दस्रा मैगंफोरखौथ' जानोनो बाखाथारो आं दा लाफा मैद्रु होनबाथाय नै जि मोजांखा बेखौनो गोसोखांदों आनैमोनखौ मैयाबो दखानाव फैनानै दाख्लैहाय आं बे माखासेफोरनो हैदों नालाय लाफाखौ होनबायखि लाफा मैद्रु फानदों नोङो दाख्लै भिडिअआव होदों नालाय लाफा मैद्रुखौ जोंनोबो लाबोबायगोन लकेल लाफा मैद्रुखौ जानो होननानै जा मिनिबाय आङो गैया बिदि फानलायजासे होननानै दाख्लै लोगोफोरनोसो ओरैनो एसे होफैदों आं होननानै बुंबाय आं लाफा मैद्रुखौ नुदोंनो बेबा फेसबुकआव नुखो ना इउटुबाव नुखो एबा दखानावसो लाइन लाफैबाय बिनाया दै खाथिबाथ' बोथिसे खाना हैजागौ बिसोर मिलायबा आं मिलायबा बिसोर मिलायाना टाइमा साथामल' लोगोफोर थोबायहाय आंना बेनो संसै सायनोसै होननाया संसैनो लाफा ग्ल' गोदौनायाव लाफा होनानै संनानै जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर फाइनालि लोगोफोर आंना लाफा मैद्रुआ मोनबायानो नै बरियानो मात्र संख्रिल' होनानै रुदों आं बिराद गोथाव मोनो आं बेखौनो Wow. जि मेजेम दङमोन ना आमाय थुख्लाव जि मोजां गबाय मेजेमफ्रा बेखायनो थावखौ एसे खम होखादों आं मेजेम बरहा खालामो दै एसे हरदेरबावनानै रुबाय थानोसै दुन्दिया सामब्राम बिलाइ होबाय नै फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय दाउ बिखा मैथुला संख्रि बानलु नांजोबखाबाय बेखायनो दुन्दिया होबाय आङो सामब्राम बिलाइ बिनि सामसआबो हामा नालाय नै बानलु सिफ्लेनानै लाग्रोनोसै दुन्दिया बानलु दाख्लै सासे कमेन्ट हरदों संख्रिखौ लाया नामा होननानै लायो ओमफ्राय दिनैहाय बेखायनो नोंसिनि सिगाङाव लाबाय आं एडभान्स लानानै थाखायो ओमफ्राय नै बानलु हाबाब संख्रि नङाबा मारै जालायखो खाला लबन लायो ओमफ्राय नै दाउ बिखा
ओमफ्राय आमाय थुखुल बिबु सामब्रामबो होनायबो आं गोदै मोनलायना ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जादोंना एसे ड्राय एवदों मालाबा बेफोरबायदि बुस्थुखौबो जानांगौ आंथ' आखला गाज्रिखा मोजां बुस्थुखौ गोथाव मोना आमाय थुखुल ख्राम होलायनाय बिराद गोथाव मोनजायो आमाय थुखुलखौ ओमफ्राय दाथ' बोथोरा बेनोखासै नालाय मैद्रु सामफ्रामबो मैद्रु जानायखौनो दिन्थिबाय थानोसै सोर नायनो मोजां मोनो नायलांदो नायनो मोजां मोनिया नायाबानो जाबाय फाग्लासो जागोन गोथावा नुवाला दाबादियाव बांगाल बानलु बिराद गोथाव मोनो गोसा गोदै मोनलायलायो लाहरनानै लानो बायोहाय बावो लाखाजोबनांगौ ओंख्रिया हायगौ माने गुसु जालायलायो फालथुबसो बिराद गोथाव जादों गन्थं सुलायलायबाय जोंहा ओंखाम रुनायसो जायो लोगोफोर ओमफ्राय ओंखामा बेखायनो फ्राव ओंखाम रुनाय जादावनानै माबा मा होनो ओंखाम रुनाय जादावनानै मा बेमफोर गोसोम न'नि ओंखामखौ जाबाथाय सुखा उदै गेलदां लोथो बोरैबा जाथारो दाना रुनाय जादावबायना एकदम हजम जाया मोनदों बिखा आं बिखा जानो बारा मोजां मोना दे
बानलुआबो सासा जाबा लाफा मोदोमलायोना बिराद गोथाव मोनो आं goसाथा जा गोथाव बिबा ओमफ्राय लोगोफोर आं बेखौ हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाबाय थाला बाय बाय